Hai सोनाफोर माबोरै दं नै दिनैहाय जोंहा हाबानि मेगन मोदै जानानै जलफि जानो होननानै थियारि खालामबाय आरोना ओमफ्राय नै सासे साखिग्रोबाय ओमफ्राय पाब्लिकफ्रा बिथिं गोबां दं आरोना गथ' गथाय आलासि न'खरनि बयबो ओमफ्राय नै जों दायो जानो रेडि जाबाय गथ'फ्रा ओरैबायदि माने बोरैबा खोनथि जाखादों आरोना जानो ओमफ्राय आङो र' भिडिअ खालामनि होननानै जानो होथ'वाखैमोन आरोना जेब्ला आं जादो बयबो होननाय लोगो लोगो आंखौ नायनो माबोरै बारसिनलाजोबना जाखादों नायदो ओरैबायदि हिट जादों गोखैनि मादाव जलफायानो आंनि फेभरेट आरोना ओरैबायदि मोजां मोनो आंनाहाय माने बिखुनजो लानानै फैदोंमोन आरोना रडनिफ्राय आइया जोंहा आसार बानायनो होननानै ओमफ्राय आसार बानायनो बहा हाबानि मेगन मोदै जानायजों जलफिखौ नुबाय ओमफ्राय जानोसो बयबो होननानै दुन्दिया सोन्दिया बानलु देनानै बानलु गुन्दै लानानै बरियासो जाबाय आरोना नायदो ओरैबायदि माने इन्टारेस्ट जायोना बेफोरबायदि सेग्लाय देग्लाय जानायनियानो मजायानो आलादाखा Oh my god ओरैबायदि जाखादों आङो नै नायदो आंखौ हाबा जाखांनानै खावब्लिब्लि जानायाव माबोरै संनानै लुगैलायदोंना नोंथांमोनाबो थारैनो नोंथांमोना खुदै गमारदों जानांगौ ना जोंनि जानायखौ नुनानै ओरैबायदि जाखादों आरोना दुन्दियाखौबो नायदो डाइरेक्ट खाना लाबोदों आरो मगाव सोमब्रदों बिदिनो जाखादों आरोना दुन्दियाखौबो माने बिदिहाय जानायनि मजायानो आलादा जायो हाबाथाय थुख्रा थुख्रा माने बारा इन्टारेस्ट जाया ओमफ्राय बिदिनो गोलाव गोलाव लानानै जाबाय आरोना बोथोरनि फिथाइ बोथोरावनो जानांगौ ना मा बुङो लोगोफोर ओरैबायदि इन्टारेस्ट जाखादोंमोन ना माने पुरा जानाय आरोना नायदो रायलायनो टाइमानो गैया Oh my god जोंनि जानायखौहाय नुनानै सोर सोरहा खुदै गखो आंनो कमेन्टआव खोन्थाहर दे सोनाफोर खोन्थाहरनो दाबाव आरो सोर सोरहा न'खरावहाय जलफि बिफां दङ आंखौ आलासि जानो लिंहरबानो जाबाय जेबो नङा जास्ट आंनो जलफि फिथाइखौ हानना हो 20तासो ओमफ्राय संख्रि बानलु होना फज'ना दोन हारसिं थुफ्ले जाबाय थागोन आङो जलफि बोथोरा माब्ला फैगोन बेखौसो सानबाय थायोमोन आङो फाइनालि मोनजामारबाय लोगोफोर सोनाफोर जादोंमोन दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय बाय बाय